बोसा हर माने नों बोसा हरि माने जिबिवो अबनि पर्यन्त नोंखा सायजामानसा ए आमका तावखा नोंगानो ए मिसिंमा परेखा ताम नुखा हिंसा नांका बाबो नों जेबाबे साबनोखौ उखुलाव नुखा साबनोखौ खाजा नुखौ जेबो जागा नों सायगोना सारि नियाखै बाताइगा नियाखै सबिन नियाखै ताइगा सबिन नामा मुक्ति दिमान ना नरा आं कुनो ताइगा मुक्ति दिमान हिंदा फुन खाइबा ताइगा मुक्ति दिमान हिंदा फुन खा फ्रु नेने बोसा बुइबाय तलांदा फ्रु आफ्रु ताइगा तो तंग सबिन तो तंग बिहासा नों आसो बोरै ओ आ निरुपमा बाय रखाजा कंफ्रुका आफ्रुकाय ओ संक सिबांजुलि तो सिबांजुलि तो हेजामार गनो तो कंफ्रुका हा आं थानाव कागज क्लामखौ सिबांजुलि तो नों ए थार कक्टा सारनो जाबन तो नों जीवन कतलांका नों आनि बोसार कक्टा सारे माला फाजि नों बोसा हर माने जिबिवो अबनि पर्यन्त नोंखा सायजामानसा ए सोरे बात नों आंखा सारे जत्तना तंग नों सायजामान ए सब प्रमाण तंग साम प्रमाण करे प्रमाण करे थां बायके इनको नेमो पुने थानाव मा फाय ए सब प्रमाण दानिवा उनका सावै आ बुरिर गानो तामसा सा साखौनो नाङा कग्र ए नोंहा साखौनो नाङा कग्र ताबे नों आनि बोसान कग्नो कग सना नंसा किन्तु नों खोनाबे नोंहासो जागाथा थांगौदि ताबे आंखौ जागा थाया आं नरनो जागाबो थिना थिनायो नों किन्तु अ जागाथा थांगौदि आ प्रेसिडेन्ट नना आमति हिनसावा नों प्रेसिडेन्ट नना आमति हिनसा प्रेसिडेन्ट नानो मिया साव सारा ताव तापो आनि रो तंग प्रेसिडेन्ट साव नों खाना फाइदि आं बल कमति साखलायने तनि तु फेदि न तिनि साबुं बुथार तनि न तुइ तंग तिनि साखलायने नों साइमान तंग तनि अबनि बागै साता याकुं फान कलाय आं तिनि तंगै मानो तब आं फाइमि हेने ताम कारण नंग अब ताम कारण तमा कारण नंग अब एकटा कमिटि न एकटा कमिटि राखौ के बिल पास खायो न ता तो साखलाय निन बुखुनि दाम करि जा निन दाम करि हा नोंनि माइकार फन हमो नों निजि साखलायबला जादि न हा बुखुनि दाम करि जा नों आरो सरबासो दे ओ नों गुबुयो दङ आंथ' नों थार क्लास आंथ' नांनुयो जागा दं गैया नों आथा फाथा लाङाता सारे दंयानि तो जों साइमाय दंहाबले नरो आइमो लाइन नमु दंखा आंथ' लाइन दं आं अ बर' सिरि सिरि मै बर' आनो फाइ साका तलांखा न आसुक रिखा नों निजिन साव पेसेदार तो नों पेसेदार तलांखा पेसेदार ए नों पेसेदार तलांनि ने ए सोरे बच्चा न तुम नाय नोंगानो जे साके तामने नों आमते रंसा ताम नों आमते हनो आके साबनो रिखाले बल कमति साबनो रिखाले न शान्ति नाना दा ओ ओके दिनि बिपदे इलेक्शन आरे आनि बिपदे आपदे साबते जेरै जे बिपद बसाना बन बर साइमाकानि बिपद बसाना बेन बरखा ओ नोंथां निर्मल सिलिया ताब निर्मल आं ताम सिने जा बिर पद जागा बतंग तंखां बाय निर्मल सिने निर्मल तो आने बायनि सिनिका बो बायनि सिनिका बायनि सिनिका नो नों विलेज कमिटि चेयरमैन साइ तंग नों मुफु सैजिगो आय वाथा जंगायसा नों बारा दारा एप्रिल खायरि सय ओइ नोटिस पुटे नोटिस नों बाकी चेयरमैन साइ तंग खानाय जागादे कोन दरगार नि चेयरमैन खाय तंगने सोरेर बच्चा न साथे गियार चेयरमैन सानी आय मुफु गांगारो चेयरमैन साना हनि साइट ओ मुफु सै बुसलै नों साबसारि सेनो न आंनो सारा मुफु साइट तंग जागा चेयरमैन तलांखनि नि चेयरमैन बायसे सबाय रे रुबि दैसा गो पन्चे सबाय रे नि हिमदा त हिमत तंग सबाय रे सोरेर बच्चा हिमदा तंग नि सबाय ने वाह नों प्रमाण मारे सामने प्रमाण ने सामने खामानि नों प्रमाण मारे आकन सामने प्रमाण ना सादे प्रमाण मारे सामने नों थिगा प्रमाण दारि नाय नों मारे
Na reketing kaja pormanda nai. Tam porman nai. Nang tini sere. Kredi. To reketing kaja. Dina da. Nang si khaible kredi. Ogita thangdi. Lai 사법 하나 클라인 진다다 가게네 하나 클라인 진다다 가게 din 무석 din 너무 수도 키 버전도 후부 패게 너로 카다지 너 하 집안들더니 시키자 능 보고는 진행 어머 하게 안 등이 되면은 능마 등산은 포틀라다 안 등장하네 포틀라다 뭐 nang baik kita pun imam pun wan sulian nang wan so sibanjole bahamjono sakiri na himla sana renai tamri anga sana aro mani bo sipa bo man abu man ka nang rila manai mantong ni wan so jabo hai nang sai tong hong ka bono ka renai ne ribi simo tong ka ribi कोई बार बिजोरा घनार थाना नहीं आंनि बिरोधी कोनो बिजोरा घनार थांगिया बरन सिंदि साइके साइजमान रेकर्डिं खाजा बिजोरा घनार रेकर्डिं खाजा बिजोरा कोन थाका नोंलाय बिजोरा घनार कक सामानि जाया दंखांगाय आं गिरिया बिजोरा घनार सोंदि रेकर्डिं खाजा कारि दि खुनु दि आं जदि न आसनो साइटमा का रेकर्डिं खाजा फुंदिन सादि बिजोरा गथाय मा छागले बसिनि सुपार बसिनि बस नोंसावो बिजोराखौ सारा माने नों मियनो आनर बर फायदांगा दिनि माने 27 आसुगो पाइलेसिनाय गांना थांलायखा सालायलिया बिजोराखौ कोनो दिन दिनि साव आंबो साइसिमेब्ले आनि नगो फैलेमानि नोंखै साव तनि नां रमजन बिजोराखौ कयबार फुं खाजानो उनखौबो जेरानिया बलगो थांपुर पर्यन्त आं आगरतला थांनाय बर फायगे दं ने आनो फायदे फुं खाजा आं साइजों दा साइनिया ओ एलाकानि रुनाल हामतुं हामतुं आगस्ट मासनि 8 तारिखआव फायजाकसिन दल एमएलए रविन्द्र देवन बाजुबो कोनो ब्लक कमिटि बुंमाया कोनो किजु खैनिया आरे नर आसुसि उइ दं हांखाय नर तेबो सकांना आसुगो नर दिसुसन नावो या कय बरनो तुइ साबनो दिनै दियानि नर तन्ना बुरे तन्ने कयबार गारि नर आनो केनो ताक सकबान आसुगला खाबनो गनि लगी गारि जे कय थां दं दाबो थायांना सा दाबो थायांना नो दाबो नर दुनामरे खाय दं हां दुनामरे दा खाय दं ने हा जों दुनामरे खाया दुनामरे खाया बुसो दुनामरे नों दुनामरे खाय दं नों साइजामा दुनामरे थै दं ए तनिनो तुइ तमन नों पाक्का पुरा दुनामरे तनिनो तुइनानि नों कक सकरे नों प्लेसि सानेन तरां थाबो तनिनो कमिलाय फा कमिटिखौ सि समनि बिहे